गेदेर मानसिनि जिउ आदै बानेश्वर बसुमतारीनि मुङाव आदै बानेश्वर बसुमतारीनि मुं रायखांब्लानो बिनि मिनिस्लु राव भाव फेसन गुरै गोजोर बिबुंथि आरो बायदि सानस्रिफ्रा आंनि गोसोआव जाखांफैयो। आदैजों उन्दैनिफ्रायनो नुज्लायनाय थासारिखौ आं मोनदोंमोन। गामिसेनि जों आफाजों माब्लाबाफोर हाथायाव थांफानाय समाव लामा सामायाव लोगो मोनब्ला साइकेल सानिफ्रायनो आफानाव सोंग्रामोन आदैया, गेदेर राजखुंगुरा बिनो ना? अले फंबाय बिनो होननानै आफाया गुसुङै फिनोमोन। खख्लाबारि गामि गंसेनि गासैबो मानसिफ्रानो बाय बाहागि नङाब्ला खुरमा आलासि जालायो, रावबो मालाय नङा। जोंहानि सोमोन्दोआबो बिदिनो आदै बानेश्वरजों। खाथि बाहागि नङाब्लाबो गामिनि आंगो असे सोमोन्दो हिसाबै आं बिखौ बिबथै जाथारो। बे हिसाबैनो आं आदै बानेश्वरखौ उन्दैनिफ्रायनो गासै खोथाखौनो मिथिगौ, मोजांबो गाज्रिबो। आदैनि न'आ खख्लाबारि सामाखानि खर'थाराव। सिमला बाजार हुजुवानिफ्राय साहाजों साहा थांनाय 124 हारिमायारि लामाजों ससे थांब्लानो केशब नोगोरनिफ्राय खख्लाबारि गामि गेजेराव हाबजेननाय लामा MCB रडजों 2 किल'मिटार बारमारिनो मोनो। बेयावनो आदैनि न'आ, फथा दैसानि सेराव। लांगोनायाव थानाय फांथेग्रा खुन्थानि महरा डिमापुरनि बायखोन्दा नेरसोन बादि लुनाय, लहा, सिमेन्ट, बाला आरो अन्थाइजों लुनाय, गाब फुननाय। सिथ्लानि सा सानजा खना फारसे बाथौ धोरोमनि नेरसोन, सिजौ बिफां 18 जरा खुन्थियाजों दुमख'नजानाय निजोमै गसंनानै दं। न'आ इथा, बाला, अन्थाइ, लहा आरो उखुमा इथाजों खोबथेना लुनाय। बे थाग्रा न' गाहायनि सा सानजा फारसे गंसे मोसौ गलि दं। न'नि सोरगिदिं गय, खान्थाल, फाथै, थाइजौ, थालिर, समफ्राम, औवा आरो बायदि बिफां लाइफां दंसाबो। न'नि सोनाबहा खाथियावनो ना फिसिग्रा खरसे देरसाबसा फुख्रि। बेनि खाथियावनो खिग्रा हासुग्रा आरो दुगैग्रा लुहोना लादों फाखानि। बेनो आदै बानेश्वर बसुमतारीनि न'। बे जायगानि न'आवनो आदै बानेश्वरा सेंग्रा समनिफ्रायनो थाबोनायखौ आं मिथिगौ, दाबो थायो। न'नि महराल'सो सोलायबाय। सिगां थोरिनि न'मोन, दा थिं आरो फाखानि जाबाय। सिगां गोथां हानि लामामोन, दा नाथाय फाखा लामा जाबाय। आरो बे लामाखौ केशब नोगोरनिफ्राय MCB लामा होननानै जों मिथिगौ, मुं होदों बिखौ MCB रड होननानै। आदै हरिहर ब्रह्मआबो गामिसेनि बे खख्लाबारि गामिनिनो। आदै बानेश्वरखौ बियो लामा दिन्थिगिरि आंगो बिदा बादि मानियो। हारि सिबिनायाव नाथाय आदै हरिहर ब्रह्मआबो खम नङा। बेबो खन्थाइगिरि, मेथाइगिरि, समाज सिबियारि आरो राजखान्थिगिरिसो। आं बिसोरखौ गोसोखाङाबानो थानो हाखाथारा। आंनि सानफ्रोमबोनि जिउआव आइ आफाखौ जेरैबायदि गोसोखाङो, आदै बानेश्वर बसुमतारी, हरिहर ब्रह्म, मावथि जोहोलाव केशब बसुमतारी, अनजालु बसुमतारी आरो आबौ पन्चानन ब्रह्ममोनखौ बिदिनो सानसेयाव खेबसेबाबो गोसोखांथारो आं। दा आदै बानेश्वरा जेराव थायो बेनिफ्राय फथा दैसाखौ बारबानो न' गाहायखौ मोनो, बारस'गासेल'। बे न' गाहायावनो आदै बानेश्वरा बिमा बिफानि अननायाव देरदों लावदों। बिफानि मुङा लद' बसुमतारी आरो बिमानि मुङा गाबखौ बसुमतारी। बिमा गाबखौ बसुमतारीनि गोरबोनिफ्राय गासै 10 गथ'फोर जोनोम मोनदोंमोन। 7 हौवासाफोर आरो 7 हिनजावसाफोर। बिसोरनि मुङा हरेन्द्र, खगेन, बानेश्वर, भुपेन आरो ललित। बिसोर हौवासाफोर गोजा। हिनजावसाफोरनि मुङा हांगुर, गांगुर, खालाव, लावरि आरो फारखि। बिसोर हौवासाफोर आरो हिनजावसाफोर गासैबो दा न'खर खुंजोब्बाय, भुपेन बसुमतारीनि अनगायै। भुपेन बसुमतारीया नाथाय हाबा जायाखिसै। बियो दाबो अरुणाचल रायजोनि खाथियावनो दिदोमै थाथिनानै दं। आदै बानेश्वरा भुपेननि देरसिन। आदै बानेश्वरा उन्दै समाव स्कुलाव थांनो नागिरथारामोननो। बिमायासो बिखौ बुद्रु बुद्रु गन लानानै फरायसालियाव दोनहैयोमोननो। आफाया बुंदों, जोंहानि आफा तरुन बसुमतारीया 4 थाखोआवबा बियो क थाखोआवसो फरायनायमोननो। आफामोनासो बिखौ
बिमानि आखाइनिफ्राय हमना लांनानै थाखोआव सोहैयोमोननो फोरोंगिरि थिननाय लेखा। नङाब्ला गाबनानैनो जदामब्रिना थाखोआव हाबहैथारनो नागिरामोननो बियो। आफाया आंनो उन्दै समाव खिन्थायोमोन। नाय, बिहासो दिनै मालाय गेदेर मानसि जाबाय, BA BT फरायनांगौलै आबा, गेदेर मानसि जानांगौ। आफाया आदै बानेस्वरनि सोमोन्दै बिदि सम सम बुंग्रामोन आंनि सिगाङाव। अब्ला आं आफानि बुंनायखौनो गनायथिना लायोमोन सिरियै खोनासंनानै। नंगौ, आदैया गेदेर मानसिमार, गेदेर मानसि, गेदेर गोसो। बर'नि गुवार फोथाराव गुवार गोसो लानानै हारिनि खामानि मावबोदों बियो। मा थुनलाइ, मा आफाद, मा गौथुम, जेरावबो आदैनि आगान दं। बर'नि सांग्रां सुबुंफ्रा रावबो मिथियै गैया आदै बानेस्वरनि बाथ्राखौ। रमान हांखोनि सोमावसारनाय समावबो बियो बड' साहित्य सभानि गाहाय नेहाथारनि बिबानखौ रुजुनदोंमोन। दुलाराय बड' फरायसा आफादनि गिबि आफादगिरि, बर' रेबग्रा गौथुमनि आफादगिरि, आरोबाव दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनिबो गायसनगिरि गाहाय नेहाथारि बिबान बानबोदों आदै बानेस्वर बसुमतारिया। बेफोरखौ नायोब्ला आदै बानेस्वरा थारैनो बर' हारिनि सासे थार गुबै गेदेर मानसि। बर'फ्रा माबोरै थांना थानांगौ बेनि महर जुरिगिरि, आफाद जथाइगिरि, खौसेनि देंखो बोगिरि बियो, गेजेरनि मानसि। आदैनि न'आ दा जेराव दं बेयावनो सेंग्रा समनिफ्रायनो हारसिङै थाखायोमोन बियो। हारिनि खामानि मावनो लुनानै दोनखानाय जिरायग्रा न' बादिसोमोन जेनेबा बिनि न'आ निजोम जायगायाव। बे न'आव थानानैनो आदैया गावजों लोगोसे सेंग्रा समाव लाइमोन सिख्लाफोरबो दिहुननानै लानो हादोंमोन। हारिनि खामानि मावनाय समाव गामि खाथिनिनो देलायस्रि, मोनबारि, बिजाबस्रि, साबेथ्रि, मोनसारि मोनानो आदैजों बेरायफाग्रा सिख्लाफोरमोन। आदैजों जोबोर आथा सिथा खालामग्रामोन बिसोरो, आब्रि आब्रि। आदैखौ गावसोरनिल' बादि खालामग्रामोन बिसोर। आदैयाबो अनसि अनसि खालामग्रामोन बिसोर सिख्लाफोरखौ दाउदै बादिनो। मानोना आदैया बिसोरखौ गावनो नांनाय खामानियाव बाहायोमोन। बेनिखायनो आदैया बिसोरखौ एसेबो बोराब होनो लुगैयामोन। सानसेखालिनि बाथ्रा, खख्लाबारि गामियावनो जानानै थांदोंमोन बे जाथाया। मोनसारि बिफा खेंखाय बोराया हाथाय खालामखांनानै गामिनि लामाजों थाबायबोनाय समाव सानैसो सेंग्राफोरा मुकुन्द मोना एदावनानै सोंबाय, मालै बिहावसो, मा लाबोखो? हाय, नोंसोर समायालै आंनि बिजामादै जानो। आंनि फिसाजोजों खके नेमे बानेस्वर बसुमतारी मोनासो समायो। बोराया बिदि बुंनानै गावनि लामाजों ब्लद थाबायलाङो। लोंस्रोनानै जाखानायसोमोन बोरायाबो अब्ला। सेंग्राफ्रा बोरायनि रावाव ग्ला ग्ला मिन्ना होदोंमोन अब्ला। आदै बानेस्वरमोन बादिखौ सोरथो बिजामादै मोननो लुबैया जानो? साख्रि बाख्रि दं, बिनि सायाव गेदेर मानसि, लिडार। आरोबाव बोरायनि फिसाजोआबो कलेज फरायनाय, मिथिं दावथिं, आदैजोंनो थांफाग्रा लोगोखा। जायबाबो सानखागोन बिदिनो बोराय बादि। आदैनि महरा सेंग्रा समाव नायनो समायना, खानाय सिदा, गन्थं लावसिं, महर मोखां गोजों, आथिं आखाइ जेरैबो ग्रोब जखानि मोदोम, खखाब गोलाव, दारि गोनां स्लिम, खावलाय गेस्रेम गोदै राव। उन्दै समनि फरायनायखौ बियो गामिनि खख्लाबारि बुनियादी LP स्कुलावनो फरायजोबदों। बेनि उनाव बियो गोजौ फरायसालिखौ जाला हाइ स्कुलाव फरायनानै मेट्रिकखौ पास खालामदों। बेनि उनाव कलेज थाखोखौ गुवाहाटीनि कटन कलेजाव अनार्स लानानै पास खालामदों बियो। बेनि उनाव आरोबाव BL जानायनि मिजिं लानानै कलिकातायाव फरायनो थांबावदोंमोन बियो। नाथाय बायदि जाहोन आरो रांनि आंखालाव गोग्लैनानै बे खेबसेयाव फरायनायखौ आबुं खालामनो हायाखिसै बियो। सा ससेयावनो फरायनायखौ गारनानै फैफिननांगौ जादोंमोन गामि फारसे। रांनि आंखालखौ सुंस'नोबो गामिनि रावहाबो बे समाव थाखा फैसा थासोनाय बायदि साख्रि गैजाया। गामिनि बयबो न'खरानो आबादजों थांना थानाय गुबै आबादारि। आदै बानेस्वरनि न'खराबो बिदिनो बे समाव। थेवबो बे समाव गामिनि मानसिफ्रा आदैखौ फरायनायाव कलिकातायाव थांनाय समाव थाखा फैसा खांलायनानै हेफाजाब हरदोंमोननो। बेखौबो आंनो आफा थुलुंनानै खिन्थादों। नाथाय बेखिनियानो थोजासे नङामोन जानांगौ। जायनि थाखाय आदैया बेफोरखौ हमदांनानै
गावनि आंगो गामि खख्लाबारियाव फैफिननानै समाज आरो हारिनि खामानि मावनायाव बावसोमफैदोंमोन। नङामोनबा बै समनि बिए दामा दामि साख्रि बासि बासि मोजां साख्रि मावनानै आलो गोजोनै रायजो जानो हागौमोन। नाथाय बेबादि खालामाखैमोन आदैया। ओनसोलनि समाज आरो सोलोंथायारि हालोदखौ नायनानै बै समनि सरकारि नङै खख्लाबारि गोजौ फरायसालियावनो खाथि सोबनानै ओनसोलाव साबस्रांनाय लाबोनोसो नाजादोंमोन। आदैया बे खाथि सोबनायनिफ्राय जेरावबो दोरोदथाराखैमोन। बेयावनो दिदोमै खाथिनानै हारि, राव, थुनलाइ, समाज आरो सुबुंनि थाखाय खामानि मावलांगासिनो थादों। खमैब्लाबो 13 बोसोर खाथि सोबनायनि उनावसो स्कुल आरो साख्रिनि फिथाइखौ मोनदोंमोन आदैया। थेवबो मेंनाय बानाय गैया। गावनि खामानिखौ मावलांदों। जेरावबो मिथिं दावथिङाव थांदों बियो। हारिनो नांनाय समाव नुजाहैदों। सोनाब बेंगलनिफ्राय हमनानै आसाम, मेघालय, नागालेण्ड, त्रिपुरा, अरुणाचल बेफोर जायगायाव आदिबानेश्वरनि आगान मोननो थाङो दाबो। आदिबानेश्वर बसुमतारीया सासे गोजौ थाखोनि रायथाइ लिरगिरि। बेनि लिरनायफ्रा बांसिनानो जारिमिनारि बिथा लानानै संनो नाजानायजों लिरनाय रायथाइ। बिहा खन्थाइ, मेथाइ, सुंद' सल' लिरनायावबो आखाइ दं आरो गावनो सावरायगिरिबो बिजिरगिरिबो। बेनि लिरनाय बिजाबफ्रा जाबाय डिमापुर खन्थाइ बिजाब, जागनिबान मेथाइ बिजाब, अन्नाय सुंद' सल' बिजाब, बास्तब ग्रह बिजाब, गोथार मंगलबार आरज मेथाइ बिजाब, आपुनि जानोबो नख'जेने रायथाइ बिजाब, अरननि देंखो सुजुनाय खन्थाइ बिजाब, जारिमिन फुंखा खन्थाइ बिजाब सुजुनाय। बेफोरनि अनगायैबो बिजाब महर मोनै गोबां बेसेन गोसा रायथाइ बिदांफ्रा बायदि लाइसि गोसोखां बिजाबफ्राव सेबखांजानानै दं आरो 1990 मायथाइयाव जागनिबान मेथाइनि केसेटबो दिहुनदोंमोन आदैया। मायाव गैया बर'नि फोथाराव आदैया जेरावबो दं। दावहानि फोथाराव लाइमोनफोरखौ दिहुननानै जागनिबान मारिनाय, सेंग्राफोरखौ थखन सिबनो फोरोंनाय बेफोरावबो दं। आं जेब्ला उन्दैमोन बे समाव आदिबानेश्वर बसुमतारीनि एसे साहा फथादैसा सेराव थानाय गुवार समान जायगायाव थखन सिबनानै सासे सासेखौ बुनो नाजानाय आरो गुबुन सासे सासेनि बुनायखौ थखनजों बुबथानाय बेफोर फोरोंनाय आरो सर' खालामनायखौ अखाफोर दानसोरां हरनि समाव गावनि मेगनजों नुदों। सेंग्राफोरनि बिदि ज' ज' तालिम होनायखौ। बै साननि हरखालि आं न'नि दाहोना सोरबा सासे दाहोनाजों थांफादोंमोन। अब्ला बड'लेण्डनि दावहायाबो जाहांबो जाथ'थाराखैमोन। जायोब्ला बियो बिदिसि होखानाय सम जानो हागौ आसुनि। आदैया बिदिनो आफादफोरनि खामानि दामानि मावै मावैनो बैसो बारग'नोसै समावसो हाबा जादों। आदैनि हाबाखौ जोंबो गोसोआव थाजासिम जानो मोन्दों उन्दैब्लाबो। आदिबानेश्वरा हाबायाव सिराजों गाइखेर दाखा रसगल्ला जाहोनायखौ गोसोआव दं आंहा। आरो हाबानि हौवा गोदान जानाय समाव गुफुर गोलाव धुति गस्ला आरो फालिनि थुफि गाननानै गंसे साथानि सायायाव रायजोफोरजों स्रें स्रें थाबायबोनायखौ गोसोआव दं मादैखौ लायनो थाखाय। मानोना बै समाव आदिबानेश्वरनिसिम बास गारि मटर लांजायामोन। आबौ खनसानि लामा मोखांनि खाथियाव लामाखौ फथा दैसेया खुरखावनानै गाज्रि रोखोमै फिसा खालामदोंमोन। आदैनि बे हाबायाव गावनिनो फंबाय ललितानो बांसिन हसिख्रावदोंमोन गोथार जुलिनि जै होनानै। लोगोसे खाम, जथा, सिफुंनि देंखोबो रिंखांहोदोंमोन। बेसे रंजानाय आदैनि हाबायाव रायजोफोरनि बै समाव। हाबाखौ आदैया हावलि लुवासुर गामिनि फुलेस्वरि स्वर्गियारिजों जादों। आदैनि मादै फुलेस्वरि स्वर्गियारियाबो बिए। नुनायाव बियो गाहायै थेंज्रेब ज्रेब सोमज्रो खानाय गोलाव बानाय। बिबो मिथिं दावथिं ओंखारबोनाय, फरायसा आफाद खालामबोनाय, आबै सम्भाबती खेरखातारिनि आंगो हेफाजाबगिरि लोगो, मेल मिथिं खालामग्रा आरो हावलिनिनो बुनमाजा बर' गामिनि देबेन बर' आदानि मावथि लोगो फरायसा आफादनि। आरो मादै फुलेस्वरिया लिरनायावबो आखाइ दं, खन्थाइ रायथाइ लिरो। बिदिनो सानैजों हाबा जानायनि उनावबो हारि आरो समाजनि खामानि मावनायाव ओंखारनायखौ सानैबो खम खालामाखै आदै आरो मादैया। अबयसे मादैना एसे खम जादोंमोन ओंखारनाया। नाथाय आदैनिया सिगांनि बादिनो सोलिफिनबाय थादोंमोन मेल मिथिं गानायफ्रा। सानसेखालिनि बाथ्रा, हाबा जाखांबायमोन अब्ला। गामाखालिनि बादिनो बै सानखालिबो आदैबानेश्वरा मिथिङाव थांनो ओंखारदों।
लामाजों साइकेल सालायलांगासिनो बियो। लामा ससेयाव देलायस्रिखौ हरखाब लोगो मोनना सोंबाय, हा नोंहालाय बबावथो थांनो ओंखारख' देलाय मालाय? देलायस्रिया नाथाय सोंनायनि फिन होआबालासिनो उल्थासो आदैनाव सोंफिनबाय, नोंहालाय माबेयावथो थांनो ओंखारदों दादि? आंहालाय मिटिंआव थांनांगौनो, आलासि जानो कार्बि आंलंआव लांहिनाव। हे होमबा आंबो थांगोनै, जायगाखौ नायनो माबादि? हा थांनोबा ओंखार र' होननानै आदैया साइकेल सालायनायाव गोसो होयो। देलायस्रियाबो आदैजों समान समान साइकेल सालायनायाव गोसो होथाबो। देलायस्रि आदै बानेस्वरनिनो गामि खाथिथारनि बियो सौद्रिमाखानि। गुफुर गोजा खावलाय फावदु, मेगन देरस्रां-स्रां, गुसुथि जारौ दालिम बेगर हाथाइ, जंलिब गन्थं बिखा फांदां, जानजि सेरे आदै मद', फामे देन्था बादि आखाइ फाबु, आसि मिजि आखाइयाव घरि गाननाय, साफ्रेना दख'ना फोल्लां गाननाय, आर'नाइ आगरनि फाइलि मोदोमाव लानाय समाव बेसे समायना नायनो मोजां नुनायमोन बिखौ। हाया जौआनो, खानायाबो दंसाबो गावनो आन्था। आरोबावसो मोखांनि मबेबा खनासेयाव समायना फिथर सबाय बिमा दंबावो। बेबो बिखौ समायना नुहोसिनो, फिल्म एक्ट्रेस रिना राय बादि। आरोबावसो मिनियोब्लालायनो गलाब बिबार बारनाय बादि मोनोमोननो बै समाव सेंग्राफोरा। देलायस्रि मिनिबा। बिसोर बादि सिख्लाफोरा गावजों गावबा, आदैजों थाफाबा आदैयालायनो आरोबाव गावखौनो समायसिननाय बादि मोनोमोननो। जों मिथिनायाव हारिनि खामानि मावनो बिसोरबादि सिख्लाफोरनिफ्रायनो बोलो आरो थुलुंगानायखौ मोनोमोननो आदैया आं मिथिनायाव। बिनिखायनो हारिनि खामानि मावनायाव आदैया एसेबो मेंनाय बानाय दिन्थिफेरामोन। आदैनि सिख्ला फारिया लोगोफोरनि मादाव देलायस्रियानो बयनिख्रुइबो आंगोसिनमोन। जाय खोथाखौ आंनिख्रुइ जोंखौ फोरोंनो मोननाय सौद्रिमाखानि फोरोंगुरु मदन चन्द्र बर कछारि, आदै दर्शन कुमार ब्रह्म मोसाहारि बिसोर मोजां मिथिसिनगौ। सिमला हाथाइनि सोरनिबा दखानाव साइकेलखौ दोनथ'ना बास गाखोनो नागिरबा देलायस्रिया बुंबाय, आं माबा बायनो मोनि दादि दखानाव। जेबो लाबोफायाखैमोन। दाउ मैनानि राव जेरैबादि गोदै। मा बायन' मबेयाव होननानै सोंबाय आदैया। बैयावसो मोनगोन होननानै लिंलांबाय आदैखौ बियो। दखानाव थांनानै बियो लिपस्टिक, नेल पलिस, दर्पना सुन', डार्लिं एसेल, कलगेट, ब्रास, खानजं, थालखासे आयना आरो बैखौबो हरबावनाय होननानै बिबावबाय। बेनिफ्राय बबेबा मोनसेखौ खेवनानै नायना नुवा नुस्लाबा मोखाङाव फोननानै लाबाय बियो। फोननाय मुवाखौ नाथ्रोदफिननानै बिनाय मानि गासैखौबो लायाबालासिनो नांगौखौल' फारसे थाला ज' खालामना गांसे फेनिटि बेग नायबावबाय बियो। बेनिफ्राय बेखिनिखौल' लानोसै होननानै बियो आदैनि मोखाङाव मिनि खुसियै नायबाय। राङालाय गासै बेसेबां जाखोन' होननानै सोंबाय आदैया। आरि हिसाब खालामहोनानै बेग गांसेनिजों गासै 150 रां होबाय आदैया। गासै मुवा बेसादफोरखौ भेनिटि बेगाव सोजोबनानै लानायसै देलायस्रिया। आरो दखाननिफ्राय ससे फैना देलायस्रिया बुंबाय, आंनो सेन्देलसो नांगौमोननि दादि होननानै बियो बुंबाय आदैनि मोखाङाव नायनानै। अब्ला आदैया बुंबाय, आंहालाय फैसाया थोनाय नङा दिसन। बारा दामनि बायलाया, दाम खमनिबाबो जागोन। मबेयावथो बायन' थु बै गंसेयाव मोनगोन होननानै देलायस्रिया सिगां सिगां थाबायग्रोबाय। आदैया उन उन। ससेल' थांनायनि उनावनो दखानाव हाबनानै सेन्देलखौ बायना माबार फैफिननायसै बिसोर। बेनिफ्राय बास गाखो फैफिननायसै सानैबो। आदै आरो मादैमोननि रायजो जानायखौ गामिनि खायसे मानसिफोरखौ बुंसोलायनाय खोनायो। बारा गोरोबलायाखिसैलै बिसिनि रायजो जानाया, गोजोन जायाखिसै। बिदिनो बायदि सुबुंनि बुंनाय राव खोनायो। बेफोर बाथ्राखौ बुंनाय खोनायोब्ला मानोब्रा मा जादों होननानै सोंफांफिनग्रा मानसिनिबो आंखाल गैयामोन गामियाव। बे खोथाखौ आंबो मिथिगौ। मानोब्रा खोनायाखै? हिनजावानो न'आवसो खारना दंहैयो। गोजामानो बारा गोबाव जाथाराखै। बिदियावनो एसे थाब बेबादि जायोलै होननानै गामिनि लामा सामायाव सेंग्राफोरा रायलायसोलायोमोन। नाथाय खारनानै थाहैनाय मादैखौ हले आदैया लायनो थांफिनथाराखैमोननो।
आदैनि बिफं ललितासो लाना फैफिनदोंमोननो मादैखौ खुथार खुथार खावलायनानै। नङाबा फैफिननो नागिराखैमोननो आरो मान सन्मानखौ नायनासो फैफिनदोंनो मादैया आं मिथिनायाव। बिदिनो बेसेबा गोबावनि उनफ्रावबो आदै मादैमोननि एखनब्ला बाथ्राजों नांलायनाय, एखनब्ला सानैजों बुज्लायनो ओंखारनाय बाथ्राफोरखौ मिथिगौ आंबो। सानैबो समान समान, रावबो जेनलाया बिसोर न'आवबा। सासेया हुकेन दिखांबा सासेयाबो रयनाखौनो दिखांग्रासो। मालायनि रायजो जानायखौलाय माथो बुंबाय थानो। रायजो जानायालाय बयनाबो बिदिनोसै, नांलाय खमलाया थाखायो। बेबादि नांलाय खमलायनि गेजेरजोंनो आदै मादैनि न'खर संसाराव गासै 7 फिसाफोरनि मोखां नुजाफैदों। बिसोरनि मुंफ्रा रायदावस्रि, माइनाव, मैना आरो राजामणि। 3 हिनजावसा आरो 1 हौवासा। राजामणिया खांजोबनाय हौवासा। सिबिनां खोनासंगिरिफोर, बेनि उनाव आरोबाव दंबावो। उननि खोन्दोआव गुबुन ससेखौ खोनासंनो मोनगोन, नायनो मोनगोन। आं बेखिनिखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।